मा जाखो? खर'आलाय मानो इसेबां सानाय गिदिंनाय मोनखो आं खर'खौलाय? आदे खर'खौ हमनाय बायदि मोनबाय आं। मा जाखो बे खर'आलाय? हरखाबलाय मानो बेबायदि मोनखो आंलाय? ना हाइपारटेन्सनसो जालायबाय आंना? प्रेसारासो गोजौआव फैलायबाय नामा आंनालाय? मेगनखौ माबोरैबा मोनदों। दानि बावैसो मोजां मोननाय मा खर'आ बेबायदि गिलिर मोनखो आंहालाय? दै बथलालाय अबाव थांखो? प्रेसारानो बे खर'आव अरखांबाय बायदि मोनबाय आं प्रेसारनि मुलिखौबो जायाखै साननै सानथाम जाबाय। बे प्रेसारखौनो अरखांनाय बायदि मोनबाय आं। नङाबालाय जेबो जायाखै मायाखै। आरो हरखाब मानो बे खर'आ गिदिंलाबायखो दिनैलाय? लान्थि, ओइ लान्थि! बेखौनो दाबायनोसै आं। लान्थिया रुमाव दंना गैयाथाय? लान्थि! आयै अबाव थांखो बे लान्थियाबो? आबा नों फैदों मोजाङानो जादों आबा। माबा आंना खर'आ हमसोदों। माबोरैबा मोनदों आङो। माबोरैबा मोनदों? औ, आं प्रेसारनि मुलिखौबो लाबोफायासै। प्रेसारानो हमबाय नामा? प्रेसारानो जाफिनबाय नामा? होनबा दा मा खालायनो हायो? नों मुलिखौबो लाबोआखैब्ला? र' होनबा आङो फार्मासिनिफ्राय मुलि लाना फैनि। मुलिखौ उनाव लाबो। दै लाबोनाय, एसे दै थांनाय। बे लान्थियाबो खामानि मावग्रायाव अबाव थांखो? माबा बाजायबाबो फैयाखै, लिंबाबो फैयाखै। एसे दैखौनो लायलाय आबा, थांलाय। र' आयै मायबा जानाङि बुस्थु जाफ्लांनाय नामा? खर'फोरावसो हमाखै बे? मा जानो आबा, आं जेबो जायाखै। र' माबायदि एसेबां अन्थाइ गोसोनि सिख्ला जानो हागौलै? माबायदि एसेबां अन्थाइ गोसोनि मानसि जानो हागौ? आंखौ दाय गैया होननानै मिन्थिनानैबो बियो आंखौ दायनिगिरि होननानै जोबथेसालियाव बेबायदि खानानै दोनलांबाय। अथ'स' बियो मिन्थिगौ आं गैयामोनानो बेयाव होननानै। बिसोर सेंग्राफोरनि गेजेराव आं गैया होननानै मिन्थिखागौ। थेवबो बियो आंखौ दायनिगिरि होननानै बेबायदि दाय होना गालांबाय पुलिसनि सिगाङाव। माबायदि, मा रोखोमनि, मा जातनि सिख्लालै बियो? दाख्लैबावैनि फिसा गावनि गोरोन्थि खालायनाय बाथ्राखौ बेबायदि बुंनायखौनो बियो दिनैसिम आंजों बेबायदि रिभेन्स लानानै आंखौ बेबायदि खालायला गालांबाय। बियो खेबसे बुंबानो जाथारगौमोन, आं जेलनिफ्राय गगौमोन, लकआपनिफ्राय। थेवबो बियो रिभेन्स लानो होननानैनो आंखौ बिबो दंमोन होननानै बुंना गालांबाय। मा सिख्लालै? जिउआवलाय मा सासेबो मोजां मानसि लोगो मोनला ना मायलाय आं? बिबो सिख्लाफोरखौसो खनले गाज्रि सिख्ला लोगो मोनबाय थायो। मोजां सिख्ला लोगो मोनला आङो। बे गासैबो फन'थि गोजाखौसो लोगो मोनो। बेफोरबायदि सालबाज थकेबा सिख्लाफोरखौसो लोगो मोनबाय थायो आं। बे सिख्लायाल'सो आंनि थाखाय मोनसे उमिद जानानै दंमोन, बे जेलनिफ्राय, बे लकआपनिफ्राय ओंखारनायनि। बेबो दा उल्था दायसो होना गालांबाय। दा बेयावनो थाबाय थानांसिगोन आं। बे लकआपआवथ' आरो सानबेसे दोनो? बे लकआपनि उनावबो आरो जेलावसो लांबावो ना मायो? मादि खैफोदाव गोग्लैखो आं। आयैनो दैखौ लोंना होलाय, दैखौ लोंना हो, एसे मोजां मोनगोन। हर मा जाखोथाय हरनाय? आयै आंनिबा हस्पिटालाव देखायना फैनाया हामगोन खेबसे। खाथियावनो हस्पिटाल दंखायो माथो, बारा गोजान नङा। थौ नङाब्ला आयै हस्पिटालाव देखायना फैनि। प्रेसार नङालासिनो मायबा गुबुनबो जानो हानाय ना। डाइरेक्ट प्रेसारनि मुलिखौ जाना होबोला आरो मायबा जाबोला आयै डक्टरनाव थांथ'। आबा बे ओरैनो मुलिखौनो जाथ'नोसै नामा? डाक्टरनाव थांथ'ला, उनाव थांसिगोन। न'आवनो थांसै खोमा दे। मा जाखो मेडाम? अबाव थांनाय नोङो? आइया खर' गिदिंनानै थानो हायाखै, खर' सानानै आइया दै लोंनो गाख्रावगासिनो, नों मानसिया गैया। अबाव थांनाय? सफानि माने बिसिनाया हमबाय दां बेखौ। डाक्टार लिंबाथाय मा जागोन? हमनोसो हागोन ना मायबा?
खामानि मावहैयोमोन बे माबा कफि काप माबा कापफोरखौ सुहैदोंमोन नै बेयाव सानफ्रोमबो दै गिलाससे बथलाव दै दोनखानांगौ मानो दोनाखै नोङो बेबायदि गोरोन्थि मावनांला आइया गेजेर गेजेर खर'फोर गिदिंलाबायोना दैफोरखौ जायगायावनो दोननांगौ दा मा जादों मेडामा मुलि लायनांगौ नामा मेडाम नाङा मुलि लाबोथ'नांला आं फार्मासिनिफ्रायनो थांनाय बाजिनो लाना थांसिगोन न'आव थांसै आं दे सिखाराय थांसै बारा जाबाय नामा माथो सफानिल'सो होदोंमोन हमनो हागोन ना मैबा नै दै गिलासखौ लानाय बेसेबा हर्ट खालायदों so I will not help you नों जेलाव गोग्लैना थायो अबावबा गोग्लैना थायो मा अरजादों सोर नोंलाय मा सानदोंमोन नोंसोर सेंग्राफोर आंखौ मामादै सिख्ला सानदोंमोन आं बियो गैया होनना बुंनो हागौमोन आं बिखौ निमाहा होनो हागौमोन बाट आं निमाहा होआ बे साननैसो बेबायदिनो जेलाव सेवग्लिनानै थाथोंसै आंखौ जोनोम बियो गोसोआव लाखिथों नङाब्ला आंखौ बावगारगोन ना बियो आरो माब्लाबा बेबायदिनो सोरखौबा बेबायदि खालायलायगोन मोनथिदों दानियाबा बेनिखायनो आं बिखौ बेबायदि खालायदों जाहाथे आंखौ जोनोम गोसोआव लाखियो बियो आंजों पंगा लानाया साला जेलाव थानांगौ जादों होननानै जोनोम बियो गोसोआव लाखिदों आंनि महरखौ Let's go. मोजाङै थाबाय पद्मा ओइ नानि पद्मा माबोरै फैलाय आयै एसेबो मोजां मोनाखै नामा थौ हस्पिटालाव थांफिनसै आबा एसे मोजां मोनबाय र' माने दहायसो बांद्राय मोनदोंमोन एसे माबाबाय नामा बै निम्बु रोसिखौ लोंना होनानै एसे मोजां मोनदों आं गोखैना होमबालाय एसे मोजां मोनबा उन्दुहैथ' मा जाखो मादै ओइ खर' माबोरैबा मोनदोंना आया थोनाय बेखौ आइखौ बिसिनासिम लानानै फै थांनाय एसे फ्रिजनिफ्राय दै गुसु दिहुनना दोनहैनाय र' आयै नों मायबाफोर जाफ्लांदोंमोन नामा जायाखै आबा मा जानो आं थांनानै कफिल'सो कापसे लोंहैदो बेलाय लोंखायो आङो बे कफि सफि बेफोरखौ बारा लोंबाय थानांला बेफोर मोजां नङा न'निफ्रायनो गासैखौबो लाना थांजायो फ्लाक्स दङ नोङो आरामसे साहा फुदुंना लानो हायो आरो जाग्राफोरखौबो बेनिफ्रायनो लांखानांगौ ओजों आरो हटेलनि अर्डार होना जायो मायबा होना जायो बाहेरा बुस्थु जानो नाङा मोजां नङा आं नोंखौ जानो होखाया बेफोरखौ जानायनि थाखाय जायाखै आबा प्रेसारनि थाखायसो जादों आंनि बानारखो बे संनाय खावनायनि बेबस्थाखौ बेखिनियावनो खालायनोसै नामा न' उनखिं बेखिनियावनो खालायजायो साफाबो माथो जायगाया गुवारबो होमब्लालाय बेखिनियावनो खालायनोसै साहा आरो फुरि सबजि बेखिनियावनो बानायनोसै आरोना नोङो माबाफोरखौ लाबोबाय केन्टिन माने गामियावनो मोनगोन ना बेफोरो सारायफोरा खान्थाफोरा गामिनिखौनो लानोसै बाराथ' नाङाना गंथामल'सो जेनेबा साहा फुदुंनो मोनसे फुरि सावनायनि मोनसे फुरियाथ' न'आवबो सावजायो र' आरो बेनिफ्राय सबजिनि थाखाय मोनसे जागोन होनबा दानो लायखानोसै नामा बेफोर बुस्थुफोरखौ लायखानोसैथ' होमब्लालाय दाहाय बेलासे जाबा समबो मोननाय नङा आङो दानो होनब्लालाय सान सोरां लाना फैखानोसै नोंबो दाहाय सम मोननाय नङा बेखिनि जायगाखौ एसे लिरनो होनि र' ने लिरना दोनखा दोनैनो दे पद्मा
फेनखौ लागायनाय बिराद खर'खौ गुदुं गुदुंसो मोनबाय आं सानाया एसे हामबाय एबार आरो बिराद गुदुं गुदुं मोनदों देहाखौ खर'खौ देलाय फेनखौ होलाय खर' मोनदों र' आं फेनखौ होनि होनब्लालाय बेनिफ्राय नै फ्रिजनिफ्राय माबा लाबोनाय माखौ लाबोनांगौ मादै माबा बे आइस किउबखौ लाबोनाय बेखौ थनैसो लाबो आं खर'आव बेबायदि लागायना लानोसै थान्दा मोनगोन खोमा मोदोमफोरावबो लागायना लाब्ला थांलाय आइस किउबखौ लाबोनाय थब्रैसो लाबो र' बेनिफ्राय मादै गरमथार मोनदोंबा माबाखौ लोङो थान्दा दोङो लाबोना दोननाय माबा दङ निम्बु रोसि सेबना दोननाया दङमोन बेखौ लोंनो निम्बु रोसि बे न'नि निम्बुआ ना अ मादै थान्दा मोजां जाना दंखायो निम्बु रोसिया लाबोनांगौ दे होमबालाय एसेलाय एसेबां गरम मोनजोबदों आं देहाखौनो हावफबनो खर' सर' गुदुं मोनजोबदों आं लाबोलाय मादै बारा जादोंबा होमबा हस्पिटालाव थांनाया हामगोन खोमा दे थांनाय लायग्रोनाय बारा जाबा थांगोन लायनाय